आंनि मुङा नकुल बसुमतारी गामिया गसाइगाव गयबारि मा जाथाया जादों नोंनाव जाथाया आंनि हिन्जावा न'आवहाय हाग्रा फुहैनो होननायखाय दोनहैब्रबदोंमोन आं माब्ला अक्ट'बरनि 13 तारिखआव बिनि उनाव अखानायै अक्ट'बरनि 14 तारिखआवहाय फैफिननो होननानै रेडि जाबायमोन फंबाया खिथाहरदों आरो रेडि जाबाय होननानै औ आंनि हिन्जाव फंबाय रुक्मनिनि फंबाया ओमफ्राय फंबाया खोन्थाहरबाय आरो बिगुमैनो आंनो गुमै आब'आ रेडि जाबायमोन देलायबायमोन लांफैना मायो होननानै ओमफ्राय बिब'आ रायलायहरबाय आरो फंबायनि मबाइलजोंहाय औ आंजों रायलायनायाव मा होनहरबाय आंखौ न'आव लांफैनांला आं थांगासिनो दङ नों अन्थाइ मारायावल' नेफैदो होनना सहैदोंना सहैयाखै सफैयाखै 1-1.5 घन्टासो नेबाय आङो गैया सफैया मानसिया नागिरदों बिराद नागिरदों दासिमबो मोनाखै पुलिस प्रसासननि राहा लादों नालाय लादों एफआइआर होबाय दा मा जाना दं दा बेखौनो नागिरगासिनो दं औ आं मोनाखै आंबो खबर लागासिनो जाथि खुरमानाव खबर लाबाय बेनिफ्राय दा नोङो रायजो राजाफोरखौहाय मा खावलायहरदों आं रायजो राजाफोरखौहाय गुरैयै खावलायहरो जाहाथे आंनि हिन्जावखौ नुबाय बहाबाफोर नुबाय बायदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय मबाइल नाम्बारा 8472845328 बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय नुबाय बायदोंबा आरो नोंनि हिन्जावखौबो माबाफोर खावलायहरगोन नामा नैबे मिडियानि गेजेरजों आं आंनि हिन्जावखौ खावलायहरो न'आव फैफिनदो